Guys logofer ang channel gaसिखौबो अननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामबाय नोंसोरो मोजाङै दं आंबो मोजाङै दं दिनैहाय आं ब्लग मोनसे खालामनो सानदों आरोना लोगोफोर बे ब्लगानो जाहैबाय दा दसेनि उनाव देखायगोन आरोना आङो ओमफ्राय दा आङो क'क्राझार कारिगावआव दं ओमफ्राय नै फ्लाइअभारा ओइनि खाथियावनो ओमफ्राय गुमैमोननि गामिया नै बेनो आरोना नै बेजों ओरै थांबानो मोनो आरोना ससेयावनो ओमफ्राय जोङो मैया आंखौ ट्रेन स्टेसन ट्रेन लामा खाथियाव माने माबा मोनसे बुस्थु नागिरनो फैदों आरोना जोङो जों दा थांनोसै मैया थांबाय आरो नै माथो लामासिम सहैबाय ओमफ्राय आं थांगासिनो आरोना बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांदोंलै आरोना लोगोफोर नोंसोर नायाबा सोर नायबावनो थांनो साना बार बारदों आरोना जि मोजांनो खोलो खोलो खोलोनो ओमफ्राय दा जों फैबाय आरोना माने आङो दाजों खननै जाबाय आरोना क'क्राझाराव फैनाया दाखालि बावै जोंनि मा होनोमोनलाय वार्कशपआव माने एक्टिं क्लासाव फैदों आरोना आङो बेनिफ्रायनो आं थालांबाय आरोना साननैसो थालांनो होननानै आं बेयाव फैबाय आरोना बार बारदों खोलो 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 खोलोनो माइ गायजोब्बाय ओमफ्राय खावसे गायाखै आरोना नै गायनो हायाखै बिथा खालामदों माइ गायदों न'बो लुदों ओमफ्राय नै ट्रेन लामाया ओइ जेराव दं ट्रेन लामाया ओमफ्राय जोङो ट्रेन लामानि मोनसे लामाथिं फैबाय आरोना बेयाव बिराद ना मोनखायोनो ना थेंगोना लखालि ना थेंगोना ना बालाबाथिया मोनोनो आरोना बे जराव बिराद ना मोनखायोनो मा नागिरखो ट्रेन साइथिं बेरायगासिनो आरोना लोगोफोर ट्रेन लामाया नैजा थांबाय जों दा फैबाय आरोना दं आरोना लोगोफोरनो ट्रेन गारि फैगासिनो दं ओमफ्राय जों ट्रेन साइथिं लामा सेर सेर बेरायगासिनो आरोना ट्रेन धुब्रि गारिनो आरोना धुब्रि ट्रेन फैगासिनो नै ओमफ्राय नैजा माइ गायगासिनो माइ गायखाङाखै क'क्राझाराव माइ गायग्राफ्रा गायगासिनो दं जों दा थास' बिबार नागिरदों आरोना लोगोफोर नागिरखोन्दा जोबसि खोमालै गोरलैलै दं नै गोरलैलैनो आरोना लोगोफोर जों मोनबाय र' नै मोनसे फिसा गोरलैलै जोंना नै बसआ ओइजा थांबाय अहा थास' बिबार हाग्रा गोजा मोनलायबाय नै मोनसे थास' बिबार आरो मोनसे दंबावो नै जायगायावनो सब बारियाव दिंखिया गोजा नै ओइ दिंखिया गोजा खानानै लांबाय जागौमोन लोगोफोर ओरैबायदि दिंखिया दं नैबेयाव दिंखिया खानानै फाननानै आरामसे फैसा खामायनो हायो नै ओरैबायदि दिंखिया बारि गंसे दिंखिया ओरैबायदि दिंखियाखा नैबेजाबो दं ओरैबायदि दिंखिया बाब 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 मा जानो दिंखिया आयै जि बरिया दिंखिया दंखायो नै नायनो हागोन आरो फैनानैबाबो नायफैनो हागोन आरोना बे क'क्राझार कारिगाव खाथियावनो ओरैबायदि दिंखिया दं ओमफ्राय दा जोङो थास' आथिं थास' बिबार नागिरनो फैदों आरोना लोगोफोर मोनबायानो नै एसे मोनसाबबाय आरोना ओमफ्राय थास' बिबार थास' आथिं नागिरगासिनो दं आरोना लोगोफोरनि जों मोनबायानो आरोना थास' आथिं थास' बिबार मोनबायानो बुरजाबानो जाबाय बोथिसे जाजोब्बाय आरोना जों दा सोनोसै जों न'आव लांनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर थांनोसै जों दा न'आव ओरैबायदि ना खानै नाया हेलौ लोगोफोर जों दिनै गुमैजों आंजों ना गुरनो थांगासिनो आरोना अहाय गुरगोन मिथिला आरोना
मैया लिंबोदों आरोना ना गुरनो ओमफ्राय दा जोङो फैबाय न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना जों ना गुरनोसै फ्लाइओभार ब्रिज लोगोफोर बैयो ओमफ्राय नै जेखाइ लाबाय गुमैया ओमफ्राय दा जोङो ना गुरनो होननानै फैबाय गुमै आं बैयाव फेक्ट'रि खालामगासिनो आरो लोगोफोरनो बैयाव फेक्ट'रि जागोन माबा मोनसे फेक्ट'रि मिथिला आंबो गुमैया खिथादों ओमफ्राय नै क'क्राझार बै ससे थांबानो होनबा बै ब्रिज बारबानो क'क्राझार मोनबाय ओमफ्राय दा आङो ना गुरनो गुमै ना गुरनायखौ नायनो फैबाय आरोना दिंखियाया ओंखामानो मोनस्लाबा लोगोफोर आं सेन्देल गानबासो अन्थाइ गोजा जायगाया मा हाग्रा गोजा जाजोब्बाय आरोना लोगोफोरनि लामाफ्रा ब्रिज खाथियाव जोङो ना गुरनो फैदों लोगोफोर जोङो गुमैजों आंजों ना गुरनो फैदों आरोना ब्रिज खाथियावनो ओइनो ब्रिजआ ससे थांबानो मोनबाय ओमफ्राय जों बेखौ गुरगासिनो बोरै गुमैयाव थांगो गुरगासिनो गुमैया जों दा ना गुरगासिनो आरोना आं माने खाथिखाय माने गस्ला गानालासिनो फैबाय ओमफ्राय आङो जि जोमबाय आरोना गांसेयानो सान्दुंआबो गोसाथार नालाय ओमफ्राय नै साथा हमदों आरोना लोगोफोरनि साथामबा खोमसि नुयो ओंखायनो आं साथा हमासै नै गाइसमोन जोंना नाया मोनबोदोंआनो एसे जोंना नै नाया मोनबोदोंआनो लखबबाय मालाबानो नै बिथाङानो जोंना ना गुरग्राया बेनो नै मालाय मोनदों जानो आन्था मा जानो एम्बु खुगा लोगोफोर